मंगलाजरायाव बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ लानानै सावरायमेल खुङो। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो आरो रायजो राजाफोरनि नोजोर बोनो थाखाय बायदि हाबाफारि खुंबोदों। बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्लानि पर्बजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरानि सावराय नब्लाङाव मंगलाजरा प्राइमारि इयुथ BSU बुथ कमिटिनि जथायै सावरायमेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव 1 नं पर्बजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म, मिरु CWC सोद्रोमा टबिन ब्रह्म आरो अमर ब्रह्मजों लोगोसे बिबिसन ब्रह्ममोनहा बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा AIUDF आरो UPPL राजखान्थि हान्जानि सा 20 नि बांसिन BPF राजखान्थि हान्जायाव आखाइ हमफैयो। पर्बजरा 1 नं बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्मआ जोंनि पर्बजरानि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों मिन्थिना लानो। जोङो मंगलाजरा प्राइमारिनि साफ्रोमबो BPF मोजां मोनग्रा आरो BPF दोलोनि मावथि हान्जाफ्रा जयैनो जोङो मोनसे दोलोखौ इलेक्शननि पारपसाव जोङो मोनसे सावरायमेल खुंदों। जोबोद साक्सेसफुल। मंगलाजरानि गासै रायजो राजाफ्रा बाहाय जगदान लाफानानै माखासे UPPL दोलोनिफ्राय गोबां संखा मावथि हान्जाफ्रा जोंनि BPF दोलोआव दिनै जयनिं खालामदों। BPF खौनो बिथांमोनहा हास्थायफिनदों। BPF नि नेतृत्वआव थानानै जवा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जे उन्नति आरो शान्ति गोजोन बाताबरन लाबोदों बेखौ बिथांमोनहा लुगैफिननानै हास्थायफिननानै दिनै जोंनि दोलोआव जयनिं खालामदों। नंगौ UPPL हान्जाया सारा BTC नि रायजो राजाखौनो दिनै थगायदों। नंखाय खोथाखौ होननानै 17 बोसोराव BPF आ जेबो खालामाखै होननानै 17 बोसोराव BPF आ खालामनाय दिनै BTC नि चिफ पस्टआव प्रमद बर'आ जिरायनानै दङ। BTC नि 17 बोसोराव जेबो खालामाखै होननानै BTC खुंथायनि जरियते मोननाय इलेक्शनाव बिथांमोनहा जगदान खालामनानै BTC नि पावार एन्ड फांसनखौ दिनै दुरबल खालामदों। रायजो राजानो जेबो अननाय आरो लुगैनायखौ होनो हायाखै। 4 बोसोराव बिसोरो रायजो राजाखौ खालि थगायदोंल'। रायजो राजाखौ बिपटे परिसालित खालामदों। आइजोफोरखौ स्पेसियेलि सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा होगोन होननानै ओरैथिंनिफ्राय हरैथिं थिपखायनिफ्राय अदालगुरि, अदालगुरिनिफ्राय थिपखाय, थिपखायनिफ्राय क'क्राझार, क'क्राझारनिफ्राय थिपखाय बोबथिंलाबायदों। आइजोफ्रा जोबोद अपमानित दिनै अनुभब खालामदों। न'खर संसार मोजाङै सालायनो हायाखै। माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा, माबा अरुणोदयनि फैसा, मानिबा फैसा लाखपति बायद' खालामगोन होननानै 10,000 थाखानि लफायनानै चेक होगोन होननानै लफायनानै आइजोफोरखौ हालाय हाफाय संसार जानो रोङै आइजो खालामनो बिथांमोनहा नाजादों। जोंनि बर' आइजो समाजखौ बा BTC नि आइजो समाजखौ हालाय हाफाय खालामदों। बेनि थाखाय दा साफ्रोमबो आइजोआ उचित शिक्षा होगोन। प्रमद बर'नि UPPL दलखौ एबार फैगौ बिसायख'थियाव MP इलेक्शनाव उचित शिक्षा होगोन होननानै बयबो जानजि खाफ्रानानै दङ। आङो साफ्रोमबो रायजो राजा आरो साफ्रोमबो आइजो माहारिखौ साबायखर होगोन। बेनि थाखाय फै जोङो बयबो जयैनो हाग्रामा महिलारिनि नांगालखौनो जोङो थिसनहरनानै MP इलेक्शनाव देरहासार खालामनानै जोङो ओनसोलनि उन्नति आरो जोंनि हिस्ट्रिखौ पुनराय जोङो गोख्रों खालामफिननो थाखाय बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायदों। इलेक्शनाव जोङो BPF दोलोआ देरहागोन। साफ्रोमबो रायजो राजानि आशीर्बाद दङ। थगायसुला UPPL दोलोखौ रायजो राजाफ्रा आरोबाव एबार गावसिनि आथिं सिङाव दोनफिनगोन आरो BPF दोलोखौ खर'सायाव दोननानै BPF जों जय जय ओनसोलनि आरो संसार जागोन।